क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नैबे गौरां सेराव पिकनिक बा लावखार ओंखाम जानायाव नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोन आं फंनैसोल' सिबिनाय जासिबाय आरो इसोरा जोंनि बे आंनि एमबि ब्लग्स चेनेलनिफ्राय गासैखौबो गोदान बोसोरावहाय खुलुमनानै थाबाय आरो दा आङो थांगोन गौराङावहाय ड्रेस गाननो नागिरदों आरो बे ड्रेसखौहाय नोंसोर नायबानो जाबाय थांनाय बोसोरावबो आं बे ड्रेसखौ गानखादोंमोन गानसै नायदो खिन्थु अन्नानै नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था मा खालामो मा खालामा दा आङो गाननायनि सुरु खालामसै अके आं गानसै बेखौ गाननानै आं एसे एन्टारटेनमेन्ट खालामनोसै नायलांबाय था भिडिअखौ आं दा ओंखारबायानो दा थांसै प्रग्रामावहाय ओमफ्राय नायदो माबायदि रिएक्सना हाय आं फारसुजों दङ फारसुजोंसो बेरायो आं दाना हाय हेल' हेल' नै साबिया नों साबिया बोरो फारलुआ फारलुआ हाय फारलु फारलु फैदों फारलु लानानै मागासिनो दङ टट' कि टट' पुरा टट'आनो जाम बेयाव क'क्राझारनि टट'आनो बेयाव जामजोब गासिबो सोरगिदिं जेरैबो टट'जोब टट'जों फैदों नै फंबायनि टट'जों नायदो फंबायनि टट'जों फैदों नै मुथुआव फैबाय আমার মাঝে এটা তেল সারা হিলছে আপনাদেরকে উপভোগ করো আমরা গুরুমানকে উঠে যাই बिथाङा मोसागासिनो दङ बेवहाय जायफ्रा जेराव मेराव दङ नोंथांमोना खाथियाव फैदो आरो नै जोंनि गेजेराव मोसागासिनो दङ नोंथांमोना बिथांनि मोसानायखौ नुनो मोनगोन আমার মাজত ডেন্স কৰি আছে সো সেইভাবে আপোনালোকে জনাই আছে আমাৰ এই মাজত আমাৰ এই সভাত আহিবলৈ অনুৰোধ জনা হ'ল क'क्राझार सहरनि मोनसे मुंदांखा श'रुम इ-रिक्सा श'रुम आं लागानो Denjar गोलोमो सेलफि लायो denjar गोलोमो आयु बेसेबां बे लाबोदो जिउबा
Kelang apa dah? Biar ni kita Sulaiman. Sini nilai. Sini nilai. video banelah so kini na. Ya, Happy New Year. Ruko. Happy New Year. नोंथां निउ इयारनि मोननैसो उइस खालामनायजों लोगोसे फंनैसो बुंफैदो। खुलुमबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इसानि बयखौबो गोदान बोसोरनि माबा माबि बुंनो थिनदोंमोन दा नाथाय गोसो सिंनिफ्राय ओंखारबोआ जिनिसा सालायाव ओंखारबोआ मा मिथिसार बायदि नुखांलाय बेखौलाय मिथिसार बायदि नुबाय आं बे जिनिसखौ हाइटखौ नायनानै उदैयाथ' खाथेनायसो मिथिसार बायदि नुदों जिनिसखौ बिदि मिथिसारनि थाबायनाय एक्टिंआ बेबायदि जायो दा दिन्थिसै जायखिजाया बयखौबो आं खावलायबाय दिनैनि बे प्रग्रामा
मोजाङै मोजां रंजा बाजा जोबलांनांगौ आरो रावबो जिरायगोमानानै थायालासिनो रंजा बाजा मोसानानै हगार हरनांगौ आं बेखिनि खावलायनानै गोदान बोसोरनि बयनिबो मोजां हामलायनानै आंनि फंनैसो बुंनो बिथोन मोननायखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों जाओ सामने जाओ आमिर सामने mình mới lên đất này ra lại ओरैबादिना मिथिबाय आं दहाय फैब्ला जबा मोननि सैमा फिसाबे खालि हमख्रबनाय खालि बांख्रबनाय दाख्लैसो फैबाय आं गथा नङा बिमाखौ नागिरदों आरो दा बारा गाबहोला आङो बिराद गाबनो रोंगौ बिसोरो बरिं जागोन सोरबा दहाय दा लास्टआव दहाय नै बिसोर हिनजावफ्रा बे हिनजावफ्रा दहाय आंखौ सैमा जाफैदों बे सैमाफ्रा हारा थाबथानानै ओमफ्राय बिसोरो मिथिबाय दा आंखौ लाफानो आं लाफानो आङो लेंहरनो नागिरदों दान्दिसे वैसोन नै बिसोरो दहायनि बिसोरो आंखौ ओरैबादि मादैखौलाखौ ओरैनो फंसे सेलफि लादों वैसोनो थाखाय आं बेवहाय खावलायबाय दानो मिथिया आं उनफैनांला आं थांसै माइक्र'फनजोंनो बुंबानो जागोनलै ओमफ्राय फैयाखैमोनबो नुयैखायसो न' गसंनानै थाखायखा दिनै सावथुन मोजां मोनग्रा मानगोनां माबा गाननानै दिनै निउ इयार बोसोरनि एसे बयनिसिमबो गोदान बोसोरनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नैबे गौरां सेराव पिकनिक बा लावखार ओंखाम जानायाव नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोन आं फंनैसोल' बुंनो नागिरबाय दिनै जोंनि बे बिसा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सावथुन मुलुग मोजां मोनग्रा आर्टिस्ट आरो महरगिरि फोरोंगिरि नोंथांमोना गावबा गावनि खामानिखौ गारनानै दिनै बे लावखार ओंखाम जानायाव रंजालायनानै दिनै मिट जालायलायनो हानाय नुजाथिफैनो हानाय जोबोरैनो गोजोनथाव खोथा नोंथांमोननि गोदान बोसोरखौ हामलायथि होनानै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय सिबिनाय जासिबाय आरो इसोरा जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिसा सावथुन मुलुग सनाथिमोननि मोसौ बिनिसो दानिया नायनायबो गणकान्त मोसाहारि सिंग्रा भिडिअ खालामनाङा अननानै रावबो भिडिअ खालामनाङा
टाइगर सिमेन्ट आस्थाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आंनि गोसोखौ सना बयबो रंजा गोदान आलासि नैबे लामानि बै नुहुरनाय गामिया आंनि गामि बेयावनो थायो आलो गोजोन बै सोमखोर गामिया आंनि गामि आवबा साइस रायज्लायगौबा मिनिहरनाय गोसो दंब्ला बोसोर गोदानाव फोरमायलाय निउया ओइ सनाफोर निउया ओइ सनाफोर निउया सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनिहरनाय निउया ओइ सनाफोर निउया ओइ सनाफोर निउया Happy New Year all of you. रावबो गैला माथो